खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। कक्राझाराव हा सिंनिफ्राय मिड डे मिलनि कुइन्टेल माइरं बुरखांदों। प्रमद बर'आ कक्लाबारि एचएस फरायसालि आरो गलागाव गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनो साइकेल रानदों। खा आन्दोलनखौ जागायफिननांगौ नङाब्ला 1,90,00,000 हिन्दु बांलादेशीफोरा आसामाव फैगोन बुंदों अखिल गगৈ। आलफा उदाङाव हाबनो थांनाय सा3 लाइमोन हमदों। खासदहा बिथराइ क्लाबा फिर फान्था क्लाबखौ फेजेनना चेम्पियन। दानिया फैदो आबुं रादाबाव। सोरखारा फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनायनि थाखाय हरनाय कुइन्टेल माइरं बुरखांदों। फरायसालि खुंथाया हा सिङाव फबना दोननाय थासारियाव बुरखांदों मिड डे मिलनि कुइन्टेल माइरं। बे जाथाया जादों कक्राझार सहरनि साहा फारसे थानाय देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव। मख'नो गोनांदि देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव दिनै मिड डे मिलनि कुइन्टेल माइरंखौ हा सिंनिफ्राय जावखांदों। फरायसाफोरनि बिमा बिफा आरो दिथागिरिफोरा दिनै खौसे जाना फरायसालि खुंथाया फबना दोनखुमानाय 60 बस्ता एबा 30 कुइन्टेलसो माइरंखौ बुरखांदों होनना मिथिनो हादों। जाथायनि बागै फरायसाफोरनि गार्जेन आरो दिथागिरिफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला कर'ना भाइरासनि थाखाय रायजो नाङै गिबि लकडाउन फोसावनाय समनिफ्रायनो देबरगाव एचएस स्कुलनि प्रिन्सिपाल हरिश चन्द्र सेत्रीया फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोबोआखै आरो सोरखारा हरनाय माइरंखौ फरायसाफोरनो राननानैबो हराखै आरो गोबाव सम गारसोना दोननायनि जुनै माइरंफोरा सेवना गाज्रि जाना बाहायजायैनि जाउनाव प्रिन्सिपाला सासे सुबुंनि जोहै कुइन्टेल माइरंफोरखौ हा सिङाव फबना दोनखुमा होदोंमोन। बबेखानि नैथि लकडाउननि सिगांनो मिड डे मिलनि बे माइरंखौ प्रिन्सिपाला फबहोदोंमोन होनना मिथिनो हादों होननानै फरायसाफोरनि दिथागिरिफोरा बुंदों। बेजों लोगोसेनो देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल हरिश चन्द्र सेत्रीनि सायाव गोख्रों राहा लाना सासपेन्ड खालामनो थाखायबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायदों। अदेबानि फरायसाफोरनो मिड डे मिल आदार जाहोनो हायाखैब्लाबो बैफोर माइरंखौ फरायसाफोरनो रानना हरनायमोनब्ला कर'ना भाइरासनि अलखद समाव बानजायनां जागौमोन होननानैबो दिथागिरिफोरा बुंदों। एरैहाय ओंखाम संग्राफोरा फरायसालियाव फैयैनि थाखायनो फरायसाफोरनो सानजौफुनि आदार जाहोनो हायाखै आरो माइरंफोरा गाज्रि जालांदों जाउनाव फबना दोननो गोनां जादों होननानै प्रिन्सिपाल हरिश चन्द्र सेत्रीया खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदों। मख'नो गोनांदि देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि बे जाथाया ओनसोलजों लोगोसे रायजो नाङै बयखौबो सोमोनांहोदों। बिटिसि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनो साइकेल रानदों। प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला गिबि हाबाफारि बादियै बिथाङा सिमलायाव थानाय कक्लाबारि एचएस फरायसालियाव थांना फरायसाफोरखौ लोगो हमहैयो आरो फरायसाफोरनो बेसेन नाङि साइकेल राननानै हरो। कक्लाबारि एचएस फरायसालियाव फरायसाफोरनो साइकेल राननायनि उनाव प्रमद बर'आ गलागाव गोजौ फरायसालियाव थाङो आरो गलागाव फरायसालियावबो फरायसाफोरनो बेसेन नाङि साइकेल राननानै होयो। मख'नो गोनांदि बिटिसि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनो साइकेल रानना होनाया फरायसाफोरनि थाखाय जोबोरैनो बानजायनां जागोन। बेजों लोगोसेनो बिटिआर सोरखारा फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथाइ लानायनिफ्राय माब्लाबाबो नेवसि जाहोनाय नङा आरो डिप्राइभ खालामनाय नङा होननानैबो बिटिसि गाहाय प्रमद बर'आ बुंदों। 19 नभेम्बर खालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मिरु सोरखारनि गोख्रों हेंथा होजानाय मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लाफिनबाय होनना फोसावनायनि उनाव आसामावबो खानि आन्दोलनखौ जागायफिननो सिगांनायखौ नुनो मोन्दों। मिरु सोरखारा मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लानायनि उनाव आसामाव खा आन्दोलन खालामफिननो थाखाय गोबाङानो सोगोमदों। मख'नो गोनांदि आबादारिफोरनि गोलाव सम सोमावसारनायनि फिथाइ महरै मिरु सोरखारा मोनथाम कृषि आयेनखौ बोखांना लाफिननो गोनां जादों। बेनिखायनो आसामावबो खा आन्दोलना जागायफिननांगौ होननानै बुंदों शिबसागरनि एमएलए अखिल गगैया। अखिल गगैया बेखौबो बुंदों दि खाया आयेन जायोब्ला 1,90,00,000 हिन्दु बांलादेशीफोरा आसामाव फैगोन। खा आन्दोलना बन्द जानायनि जाहोना मोननै।
माहारि आफादफोरनि थाखाय खानि हेंथा सोमावसारनाया राजा लामानिफ्राय गेलेग्रा फोथाराव थांनाय आरो माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा सोमावसारनायखौ दैदेननो हायो। मख'नो गोनांदि गाव जोबथेसालियाव थाहैनाय समाव माहारि आफादनि दैदेनगिरिफोरा सोरखारनि खाथियाव खर' गंलायदों आरो खा आन्दलनखौ दैदेननायनि बिबानखौ लानो हायासै होननानैबो रावनिबो मुं लायालासेनो बुंदों अखिल गगैया। फरेस्ट बड'आ दैदेननाय आलफा उदाङाव हाबनो थांनाय 3 लाइमोनफोरखौ रैखाथि बिफाना हमनो हादों। 27 नं आसाम राइफल्सनि जवानफोरा भारत म्यानमार सिमना नागालेन्डनि मन जिल्लानिफ्राय हमनो हादों आलफा उदाङाव हाबनो थांनाय 3 लाइमोनफोरखौ। रिपर्ट बादिब्ला मन जिल्लानि मोनसे नखराव सिनाय मोनै सेंग्राफोर थाहैनाय खौरांखौ मोननायनि उनावनो आसाम राइफल्सआ अपारेशन खालामना 3खौबो हमनो हायो। आलफा उदाङाव हाबनो थांना हमजानाय 3 लाइमोनफोरखौ उदालगुरि जिल्ला जाला ओनसोलनि महेन्द्र डेकानि फिसाज्ला बिकास डेका, जरहाट जिल्ला एजारगुरि ओनसोलनि सुनिल बरानि फिसाज्ला अरिन्दम बरा आरो गुबुन सासेखौ तिनिसुकिया जिल्लानि सदिया ओनसोलनि जगेश चन्द्र नेउगनि फिसाज्ला हिमन्त नेउग होननानै रैखाथि बिफाननि सुलुङाव सिनायथिदों। रिपर्ट बादिब्ला बिसोर 3खौबो दिनै आसाम राइफल्सआ आसाम पुलिसनि आखायाव गथायगोन। बिजनीनि BDAS गेलेग्रा फोथाराव बिजनी फेरेंगा क्लाबा बानजायनाय नैथि ट्रफी काम प्राइज मानि जोलुर बादायलायनाया मैया जोबथा फाइनाल मेच जालांबाय। मैयानि फाइनाल मेचखौ कासदहा बिथराइ क्लाब आरो बिरफान्था क्लाबनि गेजेराव गेलेयो। बे फाइनाल मेचआव कासदहा बिथराइ क्लाबा बिरफान्था क्लाबखौ 4-0 गलाव फेजेनना नैथि ट्रफी काम प्राइज मानि जोलुर बादायलायनायनि चेम्पियन जानो हायो। कासदहा बिथराइ क्लाबनि नबदीप नार्जारिया बेस्ट प्लेयार महरै सायख'जायो। मख'नो गोनांदि बिजनी फेरेंगा क्लाबा बानजायनाय नैथि ट्रफी काम प्राइज मानि जोलुर बादायलायनायनि चेम्पियना नोगोद 30,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी आरो नैथि बान्था महरै 15,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।